नोंथांमोना जिल्लायाव फैनानै नङाबा दख'राफोराव कपि लाबोनानै नायनो हागोन बै एक्सपार्ट कमिटिया मा बुंदों एक्सपार्ट कमिटियाव बुंनाय दङ जे मा बर'फोरनो कन्टिगुवास बेबायदि मोनब्रै जिल्ला बा जों जायखौ बड'लेण्ड बिदों बे ओनसोलखौ कन्टिगुवास भाबै नोङो माबा मोनसे एरेन्जमेन्ट होनो आरो सेटेलाइट जेराव बर' दङ बर' गामि दं बे हाबगोन जेराव गैया बे बाद थांगोन मानग्रा रायजोफोर बे बाद थांगोन बेबायदि साजेस्ट खालामदों बे एक्सपार्ट कमिटिया आरोबाव बे एक्सपार्ट कमिटियाव जों नायबाय बर'फोरनि संगठन बिग्राफ्रा मोनब्रै मोनबाल' नाथाय जायफ्रा होनो नाङा जानो मोना बड'लेण्ड जानाङा होनग्रा मानसिफ्रा गैयाबाबो 20-22टा आसामनि संगठनफोरनिफ्राय सोदै मा लाबाय बिथांमोननिफ्राय लिरनाय लाबाय बिग्राफ्रा खम जाबाय बादा होग्राफ्रा बारा थांनाय 2015आव बै एक्सपार्ट कमिटिखौ बै समाव दुलाराय बर' फरायसा आफादा सानसुमा खुंगुर बसुमतारी जिल्ला बर' दुलाराय फरायसा आफादनि आफादगिरि आउटराइट रिजेक्ट खालामदों जे एक्सपार्ट कमिटिया जोंनि खाफालखौ दाया एक्सपार्ट कमिटिया जोंनि बे 20 लाख 30 लाख बर'फोरनि खाफाल दानायखौ जोंनो नाङा जोंनि खाफालखौ जोंनो दागोन बे बाथ्राखौ बै समाव आफादगिरि महरै बिथाङा बुंदोंमोन आरो बेबायदिनो आउटराइट रिजेक्ट खालामनाय जादोंमोन बे एक्सपार्ट कमिटिखौ जेबो खामानि फैयाखै एक्सपार्ट कमिटिनि बायदिब्ला जों बेखौ लामै मोननो नाङा नाथाय जोङो मा मोनबाय 93 आव जों बिएससि मोनबाय नङा होमबा गोजौथ' नंला एक्सपार्ट कमिटिया साजेस्ट खालामनाय बायदिसो नंलिया जोङो मा बिएससि खौनो गुवारैनो मोनबाय दा नोङो नायदो एक्सपार्ट कमिटि बिनानै फैयो एक्सपार्ट कमिटिखौ जों बादा होबाय जायाखै जाखाया बे जों तेलेंगानायाव बे एक्सपार्ट कमिटि दानानै होबाय नाथाय एक्सपार्ट कमिटिया जि साजेस्ट खालामदों बिनि फेयारलेसबो भारत सरकारा गनायाखै एक्सपार्ट कमिटि भारत सरकारानो जुदि गनायाखैबा जों बर'फ्रा मानो गनायनो बे एक्सपार्ट कमिटिखौ जाय भारत सरकारानो दाना होबाय एक्सपार्ट कमिटि तेलेंगाना दानायनि थाखाय बे एक्सपार्ट कमिटिनि नोङो मा रिपर्टखौनो भारत सरकारा गनायालासिनो मा होबाय तेलेंगाना दिनै दानानै होबाय भारत सरकारानो दानानै भारत सरकारानो गनायाब्ला जोंनि लिडारफ्रा मा बे एक्सपार्ट कमिटिनि बाथ्रा बुंनो फालाय मा बुंनो नागिरदों बेजों जाहाथे मा गावसिनि मासिया गावसिनि सियारा इनटेक्ट थाबाय थायो सियारनि आथिं थोंसेबो जाहाथे दा लोरैथों बे बाथ्राखौनो बिथांमोना जेब्लाबो हर सान सिन्था खालामो आरो बेनिनो दिनैहाय कमप्रमाइज गासिबावबो कमप्रमाइज गासैबो कमप्रमाइज खालामनानै थाङो दा मानग्रा रायजोफोर जों नुदों गोबां राजखान्थि हान्जाफोर दङ भारतआव आसामावनो नों नाय जोङो मोनसे हारिखौ नायजायो बिथांमोन मुसलमान भाइफोरखौ नायनो हायो जोङो बिथांमोना बिजेपियावनो था कंग्रेसआवनो था एजिपियावनो था जेखि राजखान्थि हान्जायावनो थायाथों मानो जेला गाव हारिनि थाखाय खैदां खैफोद फैगोन बै गावनि आफादनिफ्रायनो खोथा बुंहरगोन बे हारिया गावसिनि धोरोमनि मानसिया माबा मोनसे खहा जादों जाहाथे बेजों खुनु फुरथे खहा जानो मोना नाथाय जोंनिया मा होनखो जाथ'आनो 40 बोसोरनि सिगां बड'लेण्डआ माबा गणना खालामनो हायो नामा बियो जे 40 बोसोरनि सिगां बड'लेण्डआ जाया मा बाथ्रा बियो नोङो सिलाइनि गुलि अरनानै समायखिरा लानानै फैनाय नोङो जे मा बर' फिसानि थाखाय मावगोन थांनानै थानाय समाव थैनांगौबा थैगोन थांनानै थानायनि थाखाय आं बर' हारिनि जानानै मावगोन बेबायदि सिलाइनि गुलि अरनानै फैग्रा मानसिफ्राबो दिनैहाय बड'लेण्डखौ बोरै होबथानो हायो बिनिसो बाथ्रा बुंफैयो बड'लेण्डखौ बोरैहाय नोङो गोबाव खालामनो हायो बिनिसो बाथ्रा बुङो बड'लेण्डखौ बादा होनानै गावसिनि राजखान्थि भाबै बिसोर गावसोर बोरै सारभाइभ जानो हायो बे बाथ्राखौसो लानानै बिथांमोना दिनै हर सान सिन्था खालामो लाख लाख बर' फिसाफोरनि हाजार हाजार मुंख्लंनि हाजार जिनाहारि जानांनायफोरनि खैदां खैफोद दुखु दाहा बिथांमोननियाव फेरलेबसेबो दिनै गैलिया बिथांमोनाव बे जातीयताबादि मोनसे सिन्था माहारियारि बादनि जि सिन्था बे सिन्थाया बिथांमोनाव मा 1% गैला होननानै जों दिनै बुंनो हायो 1% गैलिया दा बेनिखायनो मावग्रा रायजोफोर बै मानसिफ्रा जेखौ जोंखौ खैफोदजोंसो दिनै दैदेननो थांगासिनो दं दैदेनबोगासिनो दं थांनाय बे 15 बोसोरा अब्ला जों बिथांमोनखौ दिनैहाय दिनै सिन्था खालामफिननांसिगोन फैबाय थानाय समाव इलेक्सना दिनै नोङो फैगासिनो दं दिनै लकसभानि इलेक्सन
बे बालायावबो दिनैहाय जोंहा सिन्था खालामनांसिगोन बेनिखायनो दुलाराय बर' फरायसाफोरा जों बुंबोबाय थादों थांनाय गोलाव समनिफ्राय जाय हान्जाया जोंनि डिमान्डफोरनि थाखाय बिथांमोना खौसेयै बाथ्रा बुंगोन जोंनि डिमान्डखौ नोङो एसेम्बलियाव जोंनि डिमान्डखौ नोङो पार्लामेन्टआव खोथा बुंहैगोन बै मानसिफोरखौसो जों सापर्ट खालामगोन होननानै दिनै दुलाराय बर' फरायसाफोरा जों बुंबोबाय थादों दा बेनिखायनो दिनै बिथांमोनहा खुंगिरियाव थानानै पावाराव थानानै गोहोआव थानानै मोनसेबो जिनिसाव दिनै बर'फोरनि थांना थानायनि बर'फोरनि सिनायथि थामोनथा बिथांमोननि गोजोरथिनि थाखाय जेबो हाबाफारि रनसायाखैब्ला दिनै जोङो साननायनि दिनैहाय सम सफैदों बेनिखायनो मानगोनां रायजोफोर गावनि मेलेमखौ गेवसारनानै दोन गावनि मेलेमनि साननाय हनाय गोसो गोरबोखौ गुवार खालामनानै गासैबो बिथिंखौ बोनजोबनानै दिनै जोङो एनालाइसिस खालामनांगौनि सम जादों मानगोनां रायजोफोर गोदानै सानफिननायनि गोदानै बिजिरफिननायनि दिनै सम जादों मानगोनां रायजोफोर बेनिखायनो दिनै नैबे बुब्लियाव नोंथांमोना बे बाथ्राखौ मोजाङै गोसोआव लाखिनानै थांगोन आरो फैबाय थानाय समाव बेखौ नांगौ बादियाव जों खामानियाव खाथायहैगोन बे बाथ्राखौनो मानगोनां नोंथांमोननि खाथियाव बुंदों दा मानगोनां रायजोफोर नोंथांमोना नायदोसाय दाखालि मोनद' हारिनि बाथ्रायाव बुङोब्ला 2016 लिरनानै हरखाबाय आरोबाव नै दाखालि 25 जानुवारियाव बिथांमोना आरोबाव बिटिसिनि मोनसे एक्जिकिउटिभ जिरायबावनानै आरोबाव डिसिजन लाबावबाय हरनांगौनो बारहोनांगौ बे 6टा हारिखौ नोङो एसटि होनांगौ बेनिफ्राय आरोबाव 22 जानुवारियाव बिथांमोना बै हारिफोरजों क'क्राझार जोङो सेक्रेटारियेटआवनो आरोबाव रायज्लायबावबाय गावसोरनिफ्राय जेबो बादा गैया बारहोनांगौ जेरैखि जाया आसियाजों जों थुहरबाय जे बिसोरसो बादा होग्राफ्रा बेबायदि मोनसे बाथ्रा दा जों मानो बादा होदों बिथांमोना बुंबाय जेबो खहा जायानो खहाया बहा जाया देखायबानो जाबाय मायाव खहा जाया रिटेन भाबै देखायदो आरो पार्लामेन्टआव जेराव बिलआ फैबाय बे बिलनिख्रुइ देरसिन सोर हिमन्त बिश्व शर्मानि खोथाया दामसिन जागोन फालाय बे बिलआव लिरनायनि देरसिन सोर चन्दन ब्रह्मनि बाथ्राया खाथिगोन फालाय सोर हाग्रामा महिलारि बिथांनि बाथ्राया खाथिगोन फालाय बिलआव मा दं जोंथ' जाम्बा नङा जोंथ' मूर्ख नङाना रायजो राजाफ्रा बिजिरनो हानाय साननो हानाय इंराजि बुजियैथ' रावबो गैयाना बेयाव बुजियो लिरनायनि आयेनगत भाबै मा जायो गासैबो बाथ्राखौ बुजियो नाथाय दिनै जोंखौ बुरबक सालायनानै लाख नोङो बर' फिसाखौ लाख बे 14टा जातिनि एसटि मानसिफोरखौ बुरबक सालायनानै जेबो खहा जायानो बिलआव मा फोरमायदों जेबो बेबायदि बेंखननायनि राहा गैया एक्जिस्टिं एसटिआ जेबो खहा जाया होननाय जेबो बाथ्रायानो गैया आरोबाव मा होबाय मानो आलादा मोनसे फान्ड बिथांमोननो भारत सरकारा हरनाय नङा 14टा हारिया जि मोनसे फान्डजों दिनै सुजुग सुबिदा मोनदों बे एखे फान्डजोंनो बिथांमोनखौबो बेयावनो सोसननानै हरगोन सिगां टाइमाव जाहैबाय मा बादा होबाय खहा जागोनब्ला बेखौ जोङो गनाया जों खोनाबाय आसाम सरकारजों खनथाम रायलायदोंनो खनथामाव बिथांमोना गनाया भारत सरकारजों नोङो हम मिनिस्टार थांनानै रायलायहैबाय दानिया कमिटि दानानै लानानै फैबाय मानगोनां रायजोफोर पार्लामेन्टनि जिनिसखौ नोङो बे आसामाव कमिटिया सिगां जाग्रोनांगौ बिनि उनाव कमिटिनि साजेस्ट बायदियै पार्लामेन्टआव बिल थिखांनांगौ बिलआव थिखांखानाय बुस्थुखौ नोङो सोदांनानै गोदान बिल थिखांजाया बे कमिटिया मा साजेस्ट होगोन फालाय मा साजेस्ट खालामगोन बियो जेबो जाखाया थांनाय 28 जानुवारियाव सिसिटुवानिफ्राय रायज्लायोब्ला सोंनाय जाबाय सिसिटुवानिफ्राय जे नोङो एसेम्बलि सिटआ मा जागोन बे कमिटिया जेबो दांनो हाया पार्लामेन्ट सिटआ मा जागोन बे कमिटिया जेबो दांनो हाया नोङो ट्राइबेल बेलेन्स ब्लकआ मा जागोन बे कमिटिया जेबो दांनो हाया सेन्ट्रेलनि जे जोंहा साख्रि बाख्रिनि खथा बे मा जागोन बे कमिटिया जेबो दांनो हाया होमबालाय खहा जाया होननाया बहा जाखो खहा फैया होननाया बहा जाखो गासिबो जुदि खहायानो जाजोबोब्ला मारै जाखो बियो दानिया 1.5 घन्टासो रायलायनायाव चन्दन ब्रह्मआ मोनसे बाथ्रा सोंबाय होमब्लाथ' मा होनो फरेस्ट डुवेलार्स एक्टआवथ' बे एफेक्ट जागोन हिमन्त बिश्व शर्माया बुंबाय औ जागोन हा बिदिबाथ' गाज्रि जागोन नोङो कमिटि दानानै फैलायग्रा मानसि मेलै मिथिङै बुंबाय थाबाय जे बे
एक्जिस्टिं एसटिआ जेबो खहा जाया बेबायदि बुंलायबाय चन्दन ब्रह्मआ बिथाङा गारामा फुवार चिराङाव मोननै मोनथामसो मेल गानानै बुंबाय बे मानसिया सिसिथुआजों रायज्लायनाय टाइमावसो बुजिबाय जे बे आयेना खहा दं होनबा नायनोसै जाम्बाया सोर जाखो बुर्बकआ सोर जाखो जायखौ साधारन रायजो राजाफ्रा बुजिदों जे बेजों खहा जागोन सासे नोङो मिनिस्टार जानानै ओइदिनसो बुजिबायनो बियो होनबा नायनोसै मानो रायजो राजाफोर आयेनखौ मोजाङै फरायनानै नाया बिलखौ मोजाङै स्टाडि खालामा मा फैनो हागौ मा फैनो हाया सोरबा दादानि बुंनायावनो खर' गंग्लायनानै थायो बेबायदि मानसिफ्रा खंख्ला दैखुआ खंख्लं खांख्लां गाबो होननाय बायदि जाया होनबा मानोना रायजो राजाफोर दा होनबा बे मा खामानि होगोन जोंनि थाखाय साननांगौ दं रायजो राजाफोर साननांगौ दं जेबो बुजियाखै लिरना हरबाय लाबोनांगौ दा मानोना रायजो राजाफोर दाखालि नोंथांमोन बयनिबो नाजानाय 1 तारिखआव नोंथांमोना जे बनजार रेलि खालामबाय जेरावबो खालामबाय बेजों दिनै जोङो सिसिथुआनि नाजानायजों दिनैहाय बे बिला दिनै फैनो हायाखै बेनि थाखाय आं नोंथांमोन रायजो राजाखौ साबायखर होदों आरोबाव इयुनाव मालाबा लाबोबावनो हागौ देनांफोर दा बेनिखायनो सांग्रां जानांगोन रायजो राजाफोर जे जायखौ जोङो जाय बिलखौ लाबोनानै जायखौ एसटि खालामनानै जोंखौ थोरसिनि ओंखामखौ दिनै सेनानै जानायनि मोनसे षड़यन्त्रमोन बियो बेखौ दिनैहाय बिथांमोना मा सापर्ट खालामदों दा मानोना रायजो राजाफोर बेयाव मोनसे सिंनि बाथ्रा दङ जे मा आसाम एकर्ड आसुजों खालामनाय आसाम एकर्ड बे आसाम एकर्डनि 6 नम्बर दफायाव दङ आसामनि मौसुमियारि रैखा कवचनो मिथिबायना रैखा कवचनि बाथ्रा दा बे रैखा कवचखौ थांनाय बारनि तरुण गगৈ सरकारा मावफुंनो थाखाय हिमन्त बिश्व शर्माखौ मोनसे दायित्व होबाय मिनिस्टार दायित्व होबाय आसाम एकर्ड इमप्लिमेन्टेसननि दायित्व होजाबाय दानिया असमियानि रैखा कवच होनबाय नालाय सोर बे असमिया माबायदि असमिया नागिरबाय नागिरनानै नुबाय असमिया गैलिया दिहुननोनो हायासै सोर बियो असमिया हु इज एसामिस नागिरनानै मोनासै साहित्य सभाया नागिरनानै मोनासै आसाम एसेम्ब्लिया नागिरनानै मोनासै बिथांमोननि संगठनफ्रा दाना नुबाय जायफोर एकर्ड खालामदों आसामखौ खुंबाय थादों थाखानाय